खुलुमबाय, स्टुडिअआव दङ आं हेमा नार्जारि। बे चेनेलाव सानफ्रोमबो फुं एबा मोनाबिलियावबो खौरां मोननाय जायो। बिनिखायनो नोंथांमोनहा खौरां खोनासंनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। बर' आइजोफ्रा गुबुन हारिनि हौवाफोरजों जुलि जानानै बुथारजाबोगासिनो दङ। मोजां मोनलायनानै लिभ इन रिलेसनशिपआव थानानै बुथारजाबोगासिनो दङ। थांनाय साननैसोनि सिगांबो उदालगुरि जिल्लानि सुस्मिता बसुमतारी मुंनि सासे बर' आइजोआ बिहारि हौवाजों लिभ इन रिलेसनशिपआव थानायनि उनाव बिथाङाबो बुथारजानो गोनां जाबाय। बिथांखौ बुथारखांनायनि उनावसो बिथांखौ फासि होना दोननाय जादों ना बिथाङा गावनो फासि लानानै थैदों, बेखौ मोजाङै मिथिनाय जायाखै। अब्लाबो बिहारि हौवायानो बिथांखौ बुथारदों होननानै बिथांखौ एरेस्ट खालामनाय जाबाय। आरो लोगोसे मैयाबो उदालगुरि जिल्लानि माजबादावनो गिता स्वैगियारि मुंनि सासे बर' आइजोआ गुबुन हारिनि हौवाजों जुलि जादोंमोन आरो बे हौवायानो गिता स्वैगियारि बिथांखौ मैया सिखाजों गोदोनायाव दाननानै बुथारबाय होननानै जोङो मिथिनो मोनदों। बेल' नङा, गुवाहाटियाव 2011 मायथाइनि 6 अक्ट'बर खालारखालिबो आमिया दैमारि मुंनि सासे बर' नार्सआ गोदोना दानस'नानै बुथारजानो गोनां जादोंमोन। आमिया दैमारि बिथांनि हौवाया आमिया दैमारि बिथांखौ दानस'नानै आमिया दैमारि बिथांनि खर'खौ आखाइयाव हमनानै लामा लामा लांनानै दिसपुर पुलिस स्टेशनाव लाना थांदोंमोन आरो आमिया दैमारि बिथांनि हौवाया पुलिस स्टेशनाव थांनानै सारेन्डार जाहैदोंमोन। आमिया दैमारि बिथाङा सासे बर' नार्समोन आरो बिथाङा रनजित दास मुंनि सासे बर' नङि हौवाजों जुलि जानानै दानस'जानो गोनां जादोंमोन। रनजित दास बिथाङा अट' रिक्स' ड्राइभारमोन आरो बिथांमोना गुवाहाटियाव थायोमोन। दा जोङो फेसबुक एबा ससियेल मिडियाफ्राव नुनो मोन्दोंदि उदालगुरिनि 28 बोसोर बैसोनि सुस्मिता बसुमतारी थैनायखौ फेसबुकफोराव मोजांसो मोनदों, बर' मानसिफ्रा मोजांसो मोनदों आरो खायफा बेबायदिबो बुंदोंदि गुबुन हारिनि मानसिफोरखौ मोजां मोननानै दा बुथार जानोसो गोनां जाबाय होननानैबो गोबाङा बेबायदि लिरदों। आरो खायफा बेबायदिबो लिरदों, गुबुन हारिनि हौवा मानसिफोरखौ मोजां मोननानै बेनि फिथाइखौ दासो मोनदों होननानै बेबायदिबो लिरनायखौ जोङो नुनो मोनदों। जों नुनो मोनदोंदि खायफा बर' सिख्लाफ्रा एबा आइजोफ्रा रांनि लुब जानानै लाक्जारि लाइफ थानो मोनगोन साननानै बै बर' नङि हौवानि बेकग्राउन्डखौ नायाबासिनो बिथांमोना मोजां मोनो आरो लोगोसे जुलि जायो। खायफा गुबुनारि हौवाफोरा बर' आइजोफोरखौ एबा सिख्लाफोरखौ मोजां मोनबायल' थाथियो। बिथांमोना सोलेर गेलेनो थाखायल' बिथांमोना मोजां मोनबाय थायो आरो जेब्ला सोलेर गेलेखांजानायनि उनाव बर' आइजोफोरा जेब्ला बे गुबुनारि हौवाजों जुलि जानो थाखाय रादाय होयो, अब्ला बे हौवाफोरा रागा जोंनानै एबा जुलि खालामनो बानानै बे बर' आइजोखौ बुथारनानै खारखोमानो नाजायो। गोबां बर' आइजोफोरा गावनि फिउचारखौ मोजां जागोन साननानै गुबुन हारिनि मानसिफोरजों जुलि जायो एबा जानो नाजायो। बर' सिख्ला एबा बर' सेंग्राल' नङा, नाथाय बर' हारिखौनो गुबुन हारिया मोजां मोनखाया। दिनै बड'लेण्ड आन्दलन खालामना मुंख्लं जानाय गिबि सुबुं सुजित नार्जारी बिथाङाबो गुबुन हारिनि मानसिनि आखायावनो मुंख्लं जानो गोनां जादोंमोन। सुजित नार्जारी बिथांखौ 1987 मायथाइनि 12 जुन खालार खालि एबा दिनैनि खालारावनो नलबारि जिल्लायाव थानाय टिहु चकआव एन्टि बड'लेण्ड एबा जायफोरा बड'लेण्ड सोमावसारनायखौ आन्दलन खालामनायखौ मोजां मोनाखै, बिथांमोनानो सुजित नार्जारी बिथांखौ टिहु चकआव बुथारदोंमोन। दिनैनि सानावनो सुजित नार्जारी बिथाङा गुवाहाटीनि जर्ज फिल्डआव एबसुआ मास गेदारिं खालामदोंमोन आरो बे मास गेदारिं खालामनायाव सुजित नार्जारी बिथाङाबो बाहागो लानानै, बिथाङा बाहागो लाखांनायनि उनाव बिथाङा न' फारसे थांबाय थानाय समावनो नलबारि जिल्लानि टिहु चकआव सुजित नार्जारी बिथांखौबो गुबुन हारिनि मानसिफोरानो बुथारदोंमोन। सुजित नार्जारी बिथाङा बे समाव 15 बोसोर 5 दानल' जादोंमोन आरो बिथाङा क्लास 9आवसो फरायोमोन। बे आन्दलनखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङानो दैदेनदोंमोन आरो बिथांनि दैदेननायावनो गुवाहाटीनि जर्ज फिल्डआव मास गेदारिं जादोंमोन आरो बे मास गेदारिंआव सुजित नार्जारी बिथाङा बाहागो लादोंमोन आरो बे समाव बिथाङा 15 बोसोर बैसोल' जादोंमोन। 15 इयार बैसोनि उन्दै हौवासाब्लाबो बिथाङा सेपारेट बड'लेण्ड स्टेट आन्दलन खालामनायाव बिथाङा बाहागो लादोंमोन आरो बेबायदि आन्दलन खालामनायाव बाहागो लानायखौ नुनानै बिथांखौ गुबुनारिफ्रा मेगन सानानै बिथांखौ बुथारनो प्लेनिं खालामनानै दिनैनि खालाराव बिथांखौ बुथारनाय जादोंमोन। दिनैनि सानखौ बिटिआरआव बड'लेण्ड मुंख्लं सान फालिनाय जायो। सुजित नार्जारी बिथाङा दिनै थांनानै थानायमोनब्ला दिनैनि सानाव बिथाङा 54 बोसोर बैसो जाबायमोन। बर'फोरा सेपारेट बड'लेण्ड स्टेट दाबि खालामनायनि थाखायनो बै समनिफ्रायनो गुबुन हारिनि मानसिफोरजों बुथारजाबोनो गोनां जादोंमोन आरो दाबो बर' आइजो एबा सिख्लाफोरा गुबुन हारिनि मानसिफोरजों मोजां मोनलायनानै बुथारजानो गोनां जानायखौ जोङो दिनैनि सानावबो नुनो मोनदों। बर' हारिनि मानसिफोरा सादा सिदा जायो, बेनिखायनो बर'फोरा गोबाङानो गुबुन हारिनि मानसिफोरजों थगाय जायो आरो लोगोसे बुथारबो जानो गोनां जायो होननानै जोङो बुंनो हायो। बर' मानसिफ्रा गुबुन हारिनि बुंनाय बाथ्राफोरखौ सैथो साननानै लायो, नाथाय गुबुन हारिफोरनि गोसोआ जों बर'फोरनि बादि नङा। जों बर'फोरनो अनलि नांगौ अन्नायल'। अन्नाय मोनब्लानो जों बर'फोरा गोजोननाय मोनो, नाथाय गुबुन हारिनि मानसिफ्रा रां, सना, रुफाफोरखौसो सिनायो। जों बर' हारिनि मानसिफ्रा गोबां अननो रोङो, नाथाय गुबुन हारिनि मानसिफ्रा जों बर'फोरनि बायदि अननो रोङा। बिथांमोना मानसि अननो रोङा, बिसोर मानसि बुथारनोबो गिया, माने मानसिखौ मानसि होननानै बिथांमोना मान होआ। बर' हारिनि मानसिफ्रा मानसिखौ मानसि होननानै अननो रोङो, निमाहाबो होनो रोङो, नाथाय गुबुन हारिनि मानसिफ्रा जों बादि अना एबा बिथांमोना निमाहा होआ। बिथांमोननो अनलि रां, सना, रुफाल' नांगौ। आरो गुबुन हारिनि मानसिफ्रा जों बर' हारिनि सिख्ला एबा आइजोफोरखौ बाहायबायल' थानायखौ जों नुनो मोनदों, माने बिथांमोना सोलेरल' गेलेबाय थादों। बर' हारिनि सिख्ला एबा आइजोफोरा गुबुन हारिनि मानसिफोरखौ मोजांल' मोननो रोंगौ, नाथाय गुबुन हारिनि जे मानसिफोरा एबा जाय मानसिफोरा बिसोरखौ मोजां मोननो नागिरदों एबा मोजां मोनो, बिसोरनि बेकग्राउन्डफोरखौ बिथांमोना नाया। बे गुबुन हारिनि जाय मानसिखौ बे बर' सिख्लाया मोजां मोनदों, बे हौवासाया माफोरबायदि मानसि, बिथांनि न'खराव माफोरबायदि मानसिफोर दङ एबा बिथांमोननि बेकग्राउन्डआ माफोरबायदि, बेफोरखौ नायाबासिनो बिथांमोना डाइरेक्टलि मोजां मोनो आरो लास्टआव बर' सिख्लाफ्रा गाब्र'नो गोनां जायो। खायफा गारजायो आरो खायफा बुथारजायो आरो खायफा फानहरजायो। स' दिनैनि दिना ससियेल मिडियानि नेटनि जुग। स' ससियेल मिडियाफ्राव जोङो नुबाय थाखायो जे गोबां मानसिफोरा बेबायदि आलाय सिलाय खालामजायो। गुबुन हारिनि मानसिफोरा जों बर'फोरखौ माफोरबायदि अयथासार खालामदों, बेफोरखौ जोङो ससियेल मिडियाफ्राव नुबाय थाखायो। अब्लाबो खायफा बर' आइजो एबा बर' सिख्ला आरो लोगोसे बर' लाइमोनफोरा खायफा बेफोरखौ जेबो खाथिर खालामा। बिसोर गावनि बायदि सोलियो आरो गावनि बायदि सोलिनानैनो बिथांमोना गाब्र'नो गोनां जायो। जोङो खायफा डिसिसनफोरखौ जों गावनो लानो हाया, खायफा डिसिसनखौ जोङो गुबुनफोरनिफ्राय मददनि गोनांथि जायो। दिनै जोंनि बर' लाइमोनफ्रा एबा लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गुबुननिफ्राय साजेसन लानो नागिरा एबा ससियेल मिडियाफ्राव बिथांमोना सोलोंनो नागिरा जे गुबुन हारिनि मानसिफोरखौ मोजां मोननो थांनायाव माबाफोर खहा जागोन नामा, फिउचाराव माबाफोर प्रब्लेम जागोन नामा, बेखौ साननो नांगौ। खायफा मानसिफ्रा गावनि डिसिसन लानानै गाब्र'नो गोनां जानायखौबो जों नुनो मोनदों। बेनिखायनो गुबुननिफ्रायबो एडभाइस लानो नांगौ एबा साजेसन लानाया जोबोद गोनांथि। आरो लोगोसे ससियेल मिडियाखौ ओरैनो जास्ट एन्जयमेन्टनि थाखाय जों बाहायनो नाङा, नाथाय जोङो बेनिफ्राय गोबां सोलोंथाइफोरखौ मोननो हायो। जायफोरा मोजां खामानियाव बाहायगोन, बिथांमोना मोजां गियानफोरखौ मोननो हागोन आरो जायफ्रा बे मबाइलखौ एन्टारटेनमेन्टनि थाखाय लादोंब्ला बिथांमोना जेबो गियान मोननाय नङा। आरो जोंनि बे बुहुमाव मा जाबाय थादों, जोंनि बिटिसिआव, जोंनि आसामाव, जोंनि इण्डियायाव आरो गुबुन गुबुन हादोरफ्राव मा जाबाय थादों, बेफोरखौ जुदि मोजाङै जुदि मिन्थिनो जुदि गोसो जायाब्ला बिथांमोना जेबो मिथिनाय नङा आरो बेबायदि मानसिफोरा इयुनाव गाब्र'नायनि गोबां चान्स थायो। नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। गाबोननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। गोजोन्थों।